बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 7 नभेम्बरनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। बाक्सानि जमेश जोहोलाव स्वर्गियारिनि नंगुबै खौसेथि नांगौ। बाक्सानि सबिराम बसुमतारिनि होंगो दोंगो अख्रांनि बेरेखायै। गहपुरनि मनिका गयारिनि जावैसोनो माइब्रा रोसि। बाक्सानि रैदोम बर'नि टेट्राक्टिस खन्थाइ। सनितपुरनि आलेरा बर'नि जिउ देंखोनि खबाम नागिरबायना। सनितपुरनि हादोरसा गयारिनि आनसोल। चिरांनि बिस्वनाथ मुसाहारिनि लांगोना सेराव आरो उदालगुरिनि निजोम बर'नि सिरिनाय बिबारनि मोदोमनाय खन्थाइया सेबखांजादों।